फाइनालि गाज्रि समा सफैमारबाय रायजोफोर जिहेतु दा ग्लबेल क्राइसिस जागासिनो दं नङा होमबा जों दा बेखौ बयबो मिथिगौ जे इनार्जि गेस पेट्रल डिजेल दा बेफोरनि दामा बुहुमावनो सरा बारायजोब्बाय आरोखि दा बेजों लोगोसे जोंनि हादोरावबो दिनैनिफ्राय पेट्रला थाइथाम डिजेला थाइथाम 11 फैसा आरो CNG आ थाइनै दा बे फुरा बारायबाय आरोखि जोंनि भारत हादरावबो दिनै 15 तारिख मे 2026 दिनैनिफ्राय बारायबाय आरोखि दा बे जोंनि पाब्लिकनि जिबनावहाय ओरैबायदि मोनसे खैफोद आरोखि स्पेशली जायनाखि मिडिल क्लासनि मानसिफोर बिसोरनि थाखाय मोनसे गिदिर मोनसे जेंना सफैलायबाय आरोखि नङा होमबा रायजोफोर दा उफायथ' गैया जिहेतु ग्लबेलावनो दा सोलिगासिनो दं क्राइसिस जिहेतु लांलाय लाबोलाय बेफार फालांगि गासिबो थाबथानानै दंजोबो नङा होनबा जे दै लामाजों थाव पेट्रल डिजेला फैयो दा बेनो जुदि थाबथानानै दंबा होथेजानानै दंबा दाबो जुदि साधारन मोनसे नर्माल थासारियाव फैयाखैबा निस्सय दामा बारायखागोन नङा होमबा दा बे बाथ्राखौनो दाखालिनिफ्रायनो जोंनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा मिथिं दावथिङावहाय पाब्लिकफोरनि गेजेराव पाब्लिकफोरनि सिगाङावहाय मोनसे मेसेज होबाय थानायखौ जों नुखाबाय अलरेडि पेट्रल डिजेल बाहायनायखौ खमायनांगौ सना बायथ'नो नाङा फरेन कान्ट्रियाव बेरायथ'नो नाङा दा बे मेसेज होनायखौ जों अलरेडि मोनखांखाबाय नङा होमबा रायजोफोर थारैनो ओमफ्राय बे दिनैनि दिननिफ्राय फुरा नांबायानो आरोखि जोंनि पाब्लिकनि जिबनावहाय आरोखि दा ओरै बेराफारसे जेनाखि आमेरिका आरो इरानजों जानाय दावहा दा बेहाय दै लामाया फुरा बन्द जानानै दं नङा होमबा दा बिनि सायावनो जिहेतु अलरेडि आमेरिकाया चाइनायाव दंहैयो दिनै लास्ट डे दा दिनैनि दिनावहाय चाइना आरो आमेरिकाजों जे हरमुज आरो इरान आरो आमेरिकाजों जानाय दावहा बिनि सायाव मोजाङै रायलायगोन जाहैबाय आरोखि दा बे रायलायनायाव मा जायो जों बेखौ समजों लोगोसे एटलिस्ट दा मोनाजासिमाव जोङो मोनथिहैनो हागोन आरोखि थारैनो आमेरिका आरो इरानजों जानाय दावहाया थाबथागोन नामा मोनसे नर्माल थासारियाव फैगोन नामा जों बेखौ क्लियार पिक्सार मोननो थांगासिनो दं आरोखि जुदि बे क्लियार पिक्सारा जुदि जायोब्ला निस्सय मोनसे हादोर बा फुरा ग्लबेलनि बुहुमनि मोनसे बेफार फालांगिया नर्माल थासारियाव फैगोनखौ जों सन्देह खालामनो हायो आरोखि दा बेखौ नोजोर बोनानैनो जोंनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो मोनबा हादोरनि थाखाय दिनैनिफ्राय लानानै रायलायनो बा लोगो हमनानै मोनसे डिसकास सल्युसन खालामनो थाखाय मोनबा हादोराव दावबायबाय आरोखि दा सिगां दिनैनि दिनाव बिथाङा UAE आव सहैग्रोगोन बिनिफ्राय मोनब्रै इउर'पियान स्टेट जेरै नेदारलेण्ड ओमफ्राय सुइडेन ओमफ्राय नरवे ओमफ्राय इटली बे मोनब्रै हादोराव थांनानै बिथांमोनजों लोगो लानानै मोनसे समाधाननि लामा नागिरहैगोन आरोखि दा बेयो मोनसे बिराद गिदिर मोनसे खौरां जाहैबाय जिहेतु दा बुहुमाव जे जाबाय थानाय बेफार फालांगि थाबथानानै दंजोबो रांखान्थि हालोदा गाज्रि दा बेफोरखौ नोजोर बोनानै माब्रैबा नर्मालाव लाबोफिननो हायो बिनि माने गावबागाव बयबो हादोरा बेजों नङा बैजों नङा बैजों बिदि रायलायगासिनो दं आरोखि मोनसे हादोरनि जे रांखान्थि हालोद बेफार फालांगिखौ मोजां मोनसे लामायाव लाबोफिननो थाखाय आरोखि थिग बिदिनो राहा लामा नागिरबाय थानाय समावनो मोनसे ओरैबायदि खौरांबो मोनदों जों जिहेतु भारत आरो इराननि सोमोन्दोआ मोजां दा ओमफ्राय इराननिफ्राय जिहेतु माल माथा थाव टेंकारफोर बे फैगासिनो दं आरोखि मोनसे गुजरातनि मोनसे टेंकार आरोखि दा बेहाय मोनसे मिसाइल गावनानै दंस' खालामनाय खौरांखौबो जों मोन्दों आरोखि दा बे माब्रै जानो हाथावगौ दा टाइमिंखौ नायोबा ओरैबायदि जिहेतु इराननि जे फरेन मिनिस्टार आब्बास आराची बिथाङा अलरेडि इन्डियायाव फैनानै दंफैयोमोन आरो जोंनि फरेन मिनिस्टारजों रायलायगासिनो दंमोन आरोखि ओरै बेराफारसे चाइना आरो आमेरिकायाबो रायलायगासिनो दंमोन आरोखि थिग बे समावनो बे जानाय जाथाया जादों जाहैबाय आरोखि दा बिदि माब्रै जानो हागौ दा दस्रा मोनसे मा होनो बेखौ माने दुस्ट हादोरफ्रा बिदि मोनसे खालामदों नामा कि मिसाइल गावनानै फोजोबस्रांनानै मोनसे इन्डिया आरो इराननि जे सोमोन्दो बेखौ सिफायनो नाजादों नामा दा बेबो मोनसे गिदिर सोंलु जानानै फैदों आरोखि दा बबे समाव बे मा जायो दा बेखौ बबे एंगेलजों नायगोन भारतआ दा बेखौ जों समजों लोगोसे नेनानै थानांसिगोन नङा होमबा रायजोफोर दा
टपिकआ बेनोमोन रायजोफोर दिनैनि टपिकआ नोंथांमोनहा नायजोबलांनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गोजोन्थों।